गुथि गायसननाय सान आरो बेखौ जोङो बेंटलाव फालिनाय जादों। बेवहाय चिरां जिल्ला आरो चिरांनि गासैबो ब्लक कमिटिफोर क'क्राझारनि गासैबो जों लोगो नांनानै बेवहाय खुंनाय जादों। आरो दिनैनि समाव आङो मिरुनिफ्राय लानानै जोंनि बुथ कमिटिसिम UPPLनि साफ्रोमबो बिबानगिरि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आं बावहरो। आरो बिथांमोना बयबो थांनाय 9 बोसोराव जोबोद खस्थ' खालामनानै जोंनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावनाय, बिसायख'थिफ्राव देरहानो थाखाय खामानि मावनाय, बे गासैखौबो लानानै आं बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनि दैदेनगिरि मावथि बिबानगिरिफोरजों लोगोसे बिथांमोननि गासैबो न'खरनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावदो। मानोना सासे दैदेनगिरिजों बिथांनि न'खराबो नांफानानै थायो। दा बेनिखायनो न'खरनि सोद्रोमाफोरनोबो आं साबायखर बावदों। बेजों लोगोसे 2015 मायथाइयाव UPPL दोलोखौ मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा गायसनजेननायनिफ्रायनो बायदिसिना थासारियावबो जोबोद गाज्रि थासारियावबो UPPL दोलोजों गसंफानाय बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो आइ आफा रायजो राजानिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों। आरो रायजो राजाफोरनि अननाय, रायजो राजाफोरनि फोथायनाय आरो रायजो राजाफोरनि मददजोंनो दिनै UPPL दोलोआ BTRआव सरकार खुंनायजों लोगोसे जोंहा आसाम एसेम्ब्लियाव MLA आरो पार्लियामेन्टआव 2 MP जोङो मोननो हादों। आरो जोंनि MP, जोंनि MLAफोर आरो काउन्सिल जयैनो BTR ओनसोलनि गोग्लैसोनाय माखासे थासारि, BTR ओनसोलनि गोबां समनिफ्रायनो फावसायनानै थानाय माखासे बिथिंफोर, बे गासैखौबो जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावदों हर सान। आरो नैबे समाव जोङो रोखायै बुंनो हायो जे 2015 मायथाइनि बै समनि थासारि एबा बिनि उन आरो सिगांनि जि थासारि, बे थासारिया बड'लेण्ड ओनसोलाव गैला। दिनै जोबोद गोजोन फैबाय। 2020 मायथाइयाव जि मोनसे गोजोन गोरोबथा जायो NDB आरो एबसु माखासे दैदेननाय आफादफोरनि दैदेननायाव, बेवहाय UPPL दोलोनि दैदेनगिरि इउजि ब्रह्मनि बिथांनि दैदेननायाव थोंजोङै मदद होनाय जादोंमोन। आरो सरकार दाखांनायनि उनाव दिनै बड'लेण्ड ओनसोलाव बे गासैबो बिथिंफोरखौ लानानै खामानि मावनायलाय दिनै बड'लेण्ड ओनसोला सोलोंथायाव जौगादों, गेलेमु आयदायावबो जथेस्थ' जौगादों। दिनै बेजों लोगोसे रांखान्थि बिथिङावबो आगोलनि जि गेना गोरोन्थि गोनां खान्थि सरकार खुंनाय, बेफोरखौ सोलायनानै जोबोद मोजां मोनसे खान्थि गायसननायजों जोङो रायजो राजानि गोबां खामानि मावनो हादों। बै समाव BPFनि सरकारनि समाव 17 बोसोराव 39,000 न' लुनो हादोंमोन 17 बोसोराव। नाथाय जोङो 4 बोसोरावनो प्राय 3 लाख गोरिब मानसिफोरनि न' लुनो हाबाय, गोबां बान्दोफोरखौ खोनो हाबाय, गोबां फरायसालिफोरखौ फाहामनो हाबाय। सोलोंथायाव दिनै जोङो बेसेबांबा आसामनि जौगानाय डिस्ट्रिक्टफोरखौबो बारनानै जोंनि जिल्लाफ्रा माने रिजाल्ट लाबोनो हाबाय। बे गासैबो बिथिंखौ नायनानै लोगोसे बर' माहारिनि गेजेराव जिखिनि आफादफोर दङ, बिसोरनि गेजेराव खामानि मावनाय आरो जौगानायनि बयबो साननो हानाय आरो गुबुन हारिफोरजोंबो गोग्गो सोमोन्दो दानानै जों मोनसे खामानि मावनो हादों। दा ओंखायनो UPPLनि जार्निया जोबोद मोजां मोनसे पजिटिभ लाइनाव थांगासिनो दङ। आरो दिल्लीनि सरकार, दिसपुरनि सरकार बयनिबो लोगो लाफानायाव दिनै BTR ओनसोलखौ आरोबाव गोख्रोङै जौगाहोनो हादों। दा बेनिखायनो नैबे समाव आङो बे गुथि जि गायसननाय सान, बेवहाय इउजि ब्रह्म बिथांजों लोगोसे जोंनि MPफोर, जोंनि MLAफोर, जोंनि MCLAफोर गासैनोबो आंनि फारसेनिफ्राय साबायखर बावदों। आरो इयुनाव जोंनि जि कमिटमेन्ट, बेवहाय स्ट्रं मोनसे डेम'क्रेटिक मोनसे सुबुं दारा खान्थि गायसननाय आरो लोगोसे जौगानायनि हाबा मावनाय, बे एजेन्डायाव जोङो बयबो खौसेयै गोख्रोङै खामानि मावलांबाय थागोन। सार, नोंथांमोननि जिखिनि UPPLनि थांखि बायदि रायजो राजानि गेजेराव माबायदि खामानि मावनो सानो आरो माबायदि जाफुंसार जादों, आरो लोगोसेनो नोंथांमोना बे खोथा बे कमिटमेन्टजोंनो जोङो खामानि मावनो हादों। आरो बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदों आरो जोंजों गसंफादों। मानोना जों बयबो ग्रासरुटआव खामानि मावना फैनाय आरो गामि गामि बेरायनानै सोमावसारनाय समाव गोबां सम बे गासैबो थासारिफोरखौ जोङो मोनबोजोबखादों। बे सोमावसारनायनि समावनो जोङो जोंनि सोलोंथाइनि जेंना, रांखान्थि जेंना, गासैबो जेंनाफोरखौ जों बुजिजोबखादों। दा बिनिखायनो दिनै सरकाराव फैनानै बै खामानिफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा मावदों। सोरबाया ससियेल मिडियायाव बुंनाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ खोनासङालासिनो जों थोंजोङै
बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ जोंनि प्रायर एजेन्डा हिसाबै लानानै जों खामानि मावदों। दा नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर'जों लोगोसे गासैबो हारिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंजों गसंफादों आरो इयुनावबो गोख्रोङै गसंफागोन। राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो। दिनै UPPL आबो जोंहा एजेन्डा दङ, BJP आबो एजेन्डा दङ, BPF आबो थागोन, कंग्रेसआबो थागोन। नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन, रायजो राजाफोरनि बिसास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, बेसो गिदिर बाथ्रा। दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों, जोंबो गाबोन समफोर गावसोरनि एजेन्डाखौ जोङो फोसावगोन। दा बयहाबो गावबा गावनि थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ। बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों। दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो। सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। थाबैनो फोसावगोन।